खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ सेरासन इउटुब चेनेलाव बरायबाय। आंगोनि आंगो लोगोफोर, आं गोबाव समसिम मबाइल गैयिनि थाखाय आंनि चेनेलाव आं जेबो आपडेट होनो हायाखैमोन। आंना मबाइला गाज्रि जानानै दंमोन। दा नै दाख्लैसो मोनसे मबाइल गोदान गंसे बायनानै लानो हाबाय। दा आं बिनि उननिफ्रायसो आं दा नोंथांमोननो गोदान भिडिअ होनो थाखाय होनो हासिगोन। दा नोंथांमोना आसा खालामो आंखौ हाजासे हेफाजाब आरो मदद होगोन। थांनाय समफ्रावबो नोंथांमोना जाबायदि आंखौ हाजासे आरो मदद होदोंमोन आरो इयुनावबो होलांनो हागोन। एसेनोसै।